please ฮัลโหลलोगोफोर भिडिअ लायोथ' बहुत गोबावसैमोन ओमफ्राय फाइनालि आङो दिनै भिडिअखौ लानो सानबाय मानि थाखाय भिडिअ लायाखै ओमफ्राय आङो भिडिअखौ लानो बानानै लायाखैमोन स' दिनै लाबाय आङो भिडिअखौ ओमफ्रायो भिडिअ लानाया जादों मा होनो अबेबालाय मा जायगामोनलाय कनका होननाय जायगायाव कनका रिजर्टआव बेरायहैनो नागिरदों ओमफ्राय फाइनालि आङो दायो अदालगुरियावसो दंफैयो ओमफ्राय तेजपुर सनित हाथायाथ' मिनिबा बुहुत गाज्रि नुखायोमोन आंखौ नायनाय हाथाया बेलेग जानानै थाबाय आरो स' लोगोफोर जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांगोन होननानै आसा खालामबाय बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै फाइनालि जों कनकायाव सफैबाय ओमफ्राय पस्टारखौ देखायनो बावबायनानै ओरैजाय भिडिअखौ मोजां लाना दे नै आंना भिडिअ लाग्राया फिसाजो गारिखौथ' सोजाखायो ना ओइलाय पार्किं दङ ओइ जे दङ आरो ना ओइथिं हाबनांगोन जोङो ओइ लामाजों पार्किं दोनबाय ना जोंथ' जेबो जालानो जानायाव इन्सुरेन्स खालामनाय थानांगोन नामा কি কৈছে एबार भिडिअ ला बेयाव दोनो याते जाबो लागे फैद' माने लादे नानि Koloka, namanya koloka. Mana? Jangan dulu sama ya. Terus sama aku bawa sih kamu nanya. Bawa, Enggak pakai apa? Không đưa nữa hả bự? Thập bịch cái đi. Anh đưa mình hả lại? Đưa lên khẩu vậy. Đưa mình hả lại bự? Đây nữa. Cái đi lục. Đây thằng. Yole mama. Maba mesti kamu kalau mana sih bu? Ini tuh mana untuk kita semua sih bu kamu dah. Ini kan semua band studio Surabaya. Ini kan semua band studio Surabaya. Saya sih jalan nama. Ini akhirnya salah levelnya. Mai paman sih yumpai. Nah. Lang waya kau. Hei, tuli burung lele macam. Hah? Tuli ke za?
ओमफ्राय बाव मा इदिल' ना आच्छा नै आंना बिब'फ्रा ओमफ्राय फिसाजो दङ एसे उन फिसाजोआसो ओमफ्रायो मबाइल लाग्रायाबो केमेरामेन जानांबाय बुहुद मानसि मा आयु ओरै फैलाय ओरै लामा गैला आजम नाजानानै गेको बै बुद्ध गोनाङावबो दं रिल्स बानायनांगौ ओरैनो मोजांथ' एसे माबा जों सानसेनि बाथ्रा जाबायना फैनाया बारलांनांगौसो माथो होनो दंबावनो इथिंजाय चेस माबा माबि बिफां गेलेनो थाङो माबा टेनिस लं टेनिस गिदिरथार हा फैदो मानो लांथाबै Ay, gudung lalangan lah apa? Sana please. Soal bear apa bo? Ba bear apa bo juga? Please na. Ay kabur. Gila. Pipi. Mama kasat lega. Aja. Aja mama. Abi hi konsa. Hi kita back to di bo. Photo uthile back to di bo tuma. Smile to di bo. Smile dia. Smile dia. Ekjon to dia. Open dia. Oh. Smile. Smile dia. Keluar. Smile dia. Hai bo. Coba. Ekjon. Mama. Bye. হ'ব দে. Bye Bye. Oke, kita na. Kalau mau থাকিব না? অলপ বাই হাই গলে। কোৱাচোন? মাইনা কোৱা। তোমাৰ নামটো কোৱা। কোৱাচোন? মাইনা। মাইৰা এটা ভাগ কোৱা। So cute. একবাৰ হাঁহি দিয়া। হাঁহি দিয়া please. লাহে উঠা या এটা हे ভৰিয়ে তোমাৰ ঠেলা যাব ঠেলা পাৰিবা strong ইয়ানচি তুমি strong Yancy দাঙিছে wow strong পাৰিবা strong কৰা তলত ধৰা এনেকে Yancy দেখাই দিয়া কেনেকে ধৰিব লাগে বেবিক দেখাই দিয়া এনেকে সব বেবি কেনেকে দেছ এনেকে উঠাই দিয়া ধৰা ধৰা দাঙি দিয়া बेबी फाके दिया बेबी आते थोड़ा बेबी Nuara. Nilai naya.
बेसे गिदिरथारना माबाया जायगाया उरसिथ' सान्दुं बेरायाबालाय एसे गोसोम जानानै थांनांगोन ना उदालगुरिनिफ्राय बे मा दै बिलाय मोनथिया दै सायले हनै मा दै एसे गोसोम जानानै थांनांसिगोन उफाय गैला सान्दुङा मा दै बिलाय बे माबा बैरखन्द'नि दै नङाना आयौ मा एसे सान्दुं ओमफ्राय जोङो बिराद सान्दुं गोसायाव आयौ बिराद सान्दुं गोसायाव माने सफैबाय आरो ओमफ्राय जि सान्दुं थाखोमायो नानिया दे आंखौ ओरैजाय लानानै नानि अयथासार सान्दुं कनकायाव कनका ना कनका नामखौनो बावबाय थायो गोदानालाय कनका ओमफ्राय सान्दुं अयथासार ओमफ्राय जोङो सानजौफुआव फैबाय नालाय ओमफ्राय बारा सान्दुं जाबाय ओमफ्राय आंथ' फैफेराखैनो मोनबाय जायगाखौनो मोजाङानो मोनदों गाज्रि मोनाखै आरो ओमफ्राय नोंसोरो माबायदि मोनदों आब' बाव फैनानै हा बरिया मोजां मोनलाय माबायदि मोनदों आब' मोजांखा आरो एसे बिराद मोजां मोनदों नै आब'मोनाबो फैनानै एसे मोनाबावनांगौ जों थाब फैबाय नालाय गोजानखाय सान्दुं गोसा जाबाय माबायाथ' जायगायाथ' बिराद मोजांखा दा मोना बे सान हाबबाथाय ओरैबायदि मोजां जागोन लोगोफोर मा होनगोन होनदों माबा मोनसे लोगोफोर जुदि नोंसोरबो कनकायाव फैनो गोसोबा फैनो हागोन जायगाया मोजां आरोना बहुद मोजां माने मोजाङानोखा गथ' गथाय लानानै फेमिलि फैजायो मोजां जायगाया बैफोर जायगाफोरखौ बेखौदो आरो दैसाबो दङ नै माबा सोरबा डिप्रेसनाव टेनसन जाना फैबाय दैयाव एकदम टेनसन जादोंबा डिप्रेसनाव दंबा दै दंखाय ब्रेकआप जादोंबा दैयाव जख' बारसिमना थैनो गोसोबा थैनो हायोनो नंगौ ओरैनोसो होनना गाज्रि दामोन आं ओरैनोसो जकिं दे गाज्रि दामोन ओरैनोसो थैया रावबो थैनो रिल्स बानायनो हागोन दे मामा गरमथार सान्दुंआ खोबनांगौमोन एखनबा ससमाखौ लालामोन नोंथांमोनाथ' आंखौ नुयिया बुहुत गोबावसैमोन ब्लग भिडिअ होयिया ओमफ्राय साननो हागौ आंखौ माने जिमबो लादों जुम्बाबो लादों ओमफ्राय दाबो हामाखै साननो हागौ खिन्थु हामनो रोङा माने एक्सारसाइज खालामबा मोजां मोनो ओमफ्राय हामनोनो रोङा आङो ओमफ्राय अयथासार उन्दुखायो ओमफ्राय जानायाबोथ' बाखि गैखाया बेखायनो आङो हामनो रोङा नायनोसै माबोरै जायो लासै सेस्था खालामगासिनो दाबो हामाबा मोजां नुखायो मुथुथु खासो हामनो रोङा आं देरसिनमोन आरो बेनिफ्राय दायो गैला बिसोर देरसिनमोन आब'आसो देरसिनमोन ओमफ्य दाना मा होनदों आब' मोथाव साबसिन नुयो नंगौ माने फट'खौ बिदिनो खिन्थु मोथावलाय सलिडखा नंगौ लोदोबाबो माने मोजांखा नंगौना नङाथाय आब' नोंथारगोन ना बिब'आनो बुंदोंबा नङा जायो नामा आंना बिब'फोरजोंसो बेरायनो मोजां मोनखायो मिथिबायना मालायजों बेरायनो मोना हगारखाया जोङो ओमफ्राय मा हाथाया बेलेग जानानै थाबाय सानसिगोन खोमा आंखौ हाथाया मालाय इसोरा गोदान दाफिनना होलाय बिराद खाफाल गोनां ना खाफाल गोनांथार आंना खिन्थु गैयाहाय माबा सना रुफा लहा थामा लागायजोबबाय सनाखौबो गेजेराव होदेरसै नामा होजायो जायगाखौ मोजां मोनदों बुहुदनो ना जादोंना जायाखै मामा बिदिया जोङो दायो ओंखारफिनबाय माबा कनकानिफ्राय ओंखारफिनबाय जोङो दायो थांसै ओमफ्राय दा मोनालायबाय जोङो दहाय सानावनो फैदोंमोन नालाय ओमफ्रायो एसे सान हाबलायलायबाय आरो दासो आराम जाबाय गोलोमजोबलायखादोंमोन नेक्स्ट टाइमाव फैफिनगोन मोजां मोनदों फैनानै माबायदि नुखो कमेन्ट्सआव खिन्थाहरबानो जाबाय दे लोगोफोर